हाजोखौ समायना नुहुरो, खाथियाव थांब्ला खाब्रे खुब्रे होननाया बेनो। गाइस, दायो जोङो वेस्ट बेंगलाव फैदों आरो दायो जोङो थांगासिनो दं बक्सा हाजो लामाथिङै। दा बबेसिम थांनाय जायो बेखौ दाबो बुंनो हाथ'वा, माने डिसाइड खालामाखै जों। जेरावनो मोजां मोनो बेयावनो बेरायगोन आरो दिनै सानसेखौ। दा लोगोफोर, नायलांबाय थादो आंनि बे सुंद' भिडिअखौ मोजां मोनोब्ला। 15 आगष्टनि दिन नालाय, बिराद जाम आरो लामाया, माने मानसियानो जोबनो गैयै आरोना। थांनाय फैनाय बिराद बाइक, बाइकजों बाइक, संसारानो बाइकजों बुंफबबाय आरो बाइकआनो हिसाब गैयै बाइक। थांनाय फैनाय सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै आगष्टनि दिनावहाय बयबो बेरायनायल'। बेनिखायनो जोंबो ओंखारबोदों आरो बा एक्साइटेड जानानै, माने जोङो माखासे गोबाव समनिफ्रायनो जों डिसाइड खालामखादोंमोन जे 15 आगष्टआव, 15 आगष्टआवहाय जों बेरायगोन होननानै। दायो टिकेट दानो नागिरदों, नाथाय बिराद क्राउड आरोना, बिराद लाइन गोलाव। बेनिखायनो जों डिसाइड खालामबाय जों दस्रा जायगायाव थांफिनसिगोन आरो। दायो जोङो फैयै फैयै माने मोनसे वाटारफल बायदि दं आरो ना, जे हाजोनि गेजेराव गाहायाव, बेहाय जोङो फैगासिनो दं। जोंना नै पार्टनारा, माने 15 आगष्ट, माने आजादिनि डेट दिनैया। दा जोङो बेरायनो फैदों आरो वेस्ट बेंगल जयन्ती, माने भुटान आरो इण्डिया नांजाबनाय जयन्ती हाजोआव। दा नायनो हागोन नोंथांमोना, बेनो हाजो जाहैबाय, हिमालय हाजो। माने हाजो गाखोयै गाखोयै गोलोमफ्रुजोब्बाय। बाइकखौ जों लाबोआखिसै। 1 किल'मिटार गोजान जों थाबायनांबाय। लाबोजायोमोन, नाथाय थांफिननायाव बिराद प्रब्लेम जागोन आरोना जोंहा, बेनिखायनो। बै उनथिङै हायेन जाहैबाय। बे हाजो गोजाननिफ्रायलाय स्लिम नुहुरोना, बे खाथियाव फैला दाद्रा खद्रा। बेनो होनबाय हाजो। गोजाननि हाजोखौ समायना नुहुरो, खाथियाव थांब्ला खाब्रे खुब्रे होननाया बेनो। माखासेया फैगासिनो दं, फुरा मेंबाय आरो फुरा मेंबाय। खैलानो गायनो जोङो। थाबायमोन दा जानो मोजांखा। मेंबाय दा, थांनायावबो थाबायलांदो, मेंबाय। दे दासो नै। मेंबाय। जायगाया। जोंना लोगोफ्रा मेंजोब्बायनो। मोनसे वाटारफल, माने दै बोहैनाय हाजोनि, बेहाय दंफैयो। माखासे लोगोफोरबो दङ, गासैबो हाजो गोजा।